Bodoland Today Live News bे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। Bodoland Today Live News बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। आसामाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया बांनानै 106 सिम जाहैबाय। आसामाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया सानफा एफा बांनायनिफ्राय बांनायखौ नुनो मोनदों। आरो आसामाव थैनायनि अनजिमाया दिनै सासे बांनानै 3 जाहैबाय। ब्रैथि खेबनि लकडाउन 4.0 आव सरकारा गोदान आयेन आरो गोदान नेमखान्थिनि गेजेरजों सोलिनो बिथोन होनाय जादों। बे लकडाउन 4.0 आव गासैबो दखान आरो फालांगियारि फसंथानफोरा खुला जागोन, लोगोसे समाजारि जानथायखौ मानिनानै सोलिनांगोन। 31 मेसिम जानो गोनां बे लकडाउनाव गासैबो रोखोमनि स्कुल, कलेज, सिनेमा हल, हटेल, रेस्टुरेन्ट, साहा गलाफोरा बन्द थागोन। डिब्रुगड़ हुकान पुखुरियाव सन्जय दास मुंनि सासे बारग' एसएसबीआ गावनि लाइसेन्स गोनां .22 पिस्तलजों बिसि सपना दास, फिसाज्ला नवज्योति दास आरो घनकान्त हाजरिका मुंनि सासे सुबुंखौ गावथारो। बे समाव सन्जय दासआ गावनि पिस्तलजों लोगोसे गड़ 13 गुलि लानानै खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव खौरांखौ लानानै ओनसोल नाङै दुंहाव थासारि सोमजिखांदों आरो सन्जयनि फारसे बयनिबो गोसोआव गिखांनाय फैदों। आथिखालाव सन्जय दासनि बे 3 सुबुं गावथारनायनि जेबो गुमुर मिथिनो हानाय जायाखै।